যেদিনা পাইছে আমার কৈশব ব্লগৰ পৰা ওয়েলকাম কৰিছো এটাৰ কাৰণে সবে হাত খাবৰে দিবলৈ অনুৰোধ কৰা खुलुमबाय गिबियावनो आंनि गासैबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन सिगाङावनो आङो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आंनि मुङा सुकुन्तला औवारि आङो कलराबुरि गामिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरो आङो स्कुलखौहाय सेन्ट क्लारेट इंलिश मिडियामावहाय खालामदोंमोन ओमफ्राय आङो ओइचएस खौ आरो डिग्रीखौहाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज क'क्राझाराव फरायगासिनो दङ आङो दासिम 6th सेमिस्टाराव डिग्री हिस्ट्री अनार्सआव ओमफ्राय आङो डिग्री फरायनायजों लोगोसे आङो इरान इन्स्टिटिउट होननाय मोनसे क'क्राझारावहाय मोनसे कर्स दंमोन एभिएशन एन्ड हस्पिटालिटि मेनेजमेन्ट आं बेयावहाय कर्स लादोंमोन ओमफ्राय दा कर्सखौहाय 10 months कमप्लिट जाबाय आङो ओमफ्राय आङो बे कर्स लानायनि गेजेरजोंनो दिनै आङो बे जोंनि फेकाल्टिनि बिराद नाजानायाव आरो आंनि बिमा बिफा बिबै बिबौ आरो आंनि न'खरनि बिमायंमोन बिमायमोन गासिबनिबो नाजानायाव दिनै आङो बे लामायाव सफैनो हाबाय स' आंहा बिराद गोजोननाय दङ आं मा होननानै बुंबावगोन आङो बिराद गोजोननाय मोनबाय दिनै आंखौ बेयाव लाबोनानै बरायनायनि थाखाय आं जोबोद साबायखर होनो सानबाय आरो बयखौबो स' बेनोसै आरो गोजोनथों साबायखर थाबाय बिनानावसिम दा एसेखिनियावनो जोङो बरायनाय हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों